Khulumbai nोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मिउजिक इउटुब चेनेलाव साफ्रोमखौ बरायहरनाय थाबाय। दायोथ' 100 कनफारेन्सआ जागासिनो दङ। माने दायो ओंखाम जानो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। दायो स्टार्ट खालामनाय जाबाय। बिजों मेसेजआ सोलिगासिनो दङ। बेजों लोगोसेनो माखासे जोङो स्टुडेन्ट माने गथ'फोर उन्दै गथ'फोर बिथांमोनखौ जोङो ओंखाम जाहोनो नागिरदों। स' बिदिब्ला इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लेट्स गो। दायो रेडि जागासिनो दङ नै ओंखाम संबायथ'वाखै माने रेडि जाबाय आरो होथारसिगोन। Ada beber gasseiku ang Israel botaiden. Jaini jahanau Israel dene nengsi sino gosok nane takwi jwbtha Israel pasca kohai right puna sebagai ang bolong. जों दायो गथ'फोरखौ ओंखाम होग्रोनोसै माने उनावबा उसुबिदा जायो नालाय ओंखायनो जोंहा उन्दै गथ'फोर बाबु नानिमोननो जाहोग्रोनानै दोननोसै आरो बिथांमोनखौ। नै नोङो अमा जागोन ना दाउ जागोन? अमा जागोन। आरो नोंलाय अमा जागोन ना दाउ जागोन? ए अमा। नोंलाय मा जागोन? अमा जाग्रा। नोंबो अमा जागोन? दाउसोदो बेहा नासो मोनजासिगोन नोङो। अमा जा अमा जानांगौ। नै बिथांमोना रानिगिरिफोर रेडि जागासिनो आरो नैबे ससमा लानाया जाहा आनै राननो रेडि जादों। रायलायहरलै दे Isarni asyirbadan dengan ji asyirbat menbai be asyirbadan ningnya Allah. Beberapa orang nggak sini. Ji onggopan sarjaye dekula nonga hande hola isarna kuthana naisyo dekula. Biar dekula macam salam dah. Lwgw minister ke sosmed Nih, minimal juga YouTuber. Kayak nge-choirनि मानसिफोरखौ आङो दिन्थिनो नागिरदों। नै जा प्रेसिडेन्ट गाखोनो हायैफोरनो जों बेगरखौ हरो। हाय फ्रेन्ड्स। आरो खान्थाला जाबा लायो। खामानि आना। आदा खासा खावरा। उखैबाय दे मोनजाथारसिन र'। आरो आबौआ बिफां फांसे बबेनिफ्राय लाबोदों बे खान्थाल बिफांखौहाय गायफैदोंमोन फिसा फिसा इसिंल' गिदिर जै मोनबाय। अबे हियालाय मा? बियो मानबावनायनि हि। दे मोजांलै मिलायदोंथ' आरो। आनकमनखा। choir टीम बिसोरो choir टीम। आइगो नांगौ। साराबो। आरो इसोरलाय खबादो इसोरो लानो। choir टीम बिसोरो। बिथाङा जाबाय आरो थामथियाव जोंनो जुरिसा लाइमोन जिबि गोबां समाव जेब्ला सान्दा खाङो बे समाव जों मा खालामो जे स्पिखौ फरायनानै बबे फिसासिन बेखौसो जोङो होरो इसोर जोङो बेखौ
Beनिखायनो दाख्लै जेब्लानाखि BCB कनफारेन्सआवहाय जायफ्रा BCB कनफारेन्सआव थांदों सेक्रेटारि प्रसेनजित बसुमतारिया होनदों BCB नि खामानिनि थाखाय नोंसोरो हो नोंसोरनि हानाय बायदि हो आंनि सिगाङाव बे बड'आ बयनिख्रुइ देरसिन बावफिन Angga mah nickname dia ada. Angga mah mana? Nickname apa? Niki namanya. Layar Zahara. Besarnya Israel. Dan ini berat muzaman sih. Layar makan apa itu? Nih, jangan kedera. Senior. Bisa. Iya no. Tapi ini kena Israel hendak. Secretary. Bully. Thomas Hamglainai ang menjadi jabai. Arsona. Example Shillong ang retirement. Shillong for Christian Fellowship. Arbe halai. Nengha. Ada sih kampung lah. Ada icin ke sekolah juga. Lah, okay. Baby di luar hala. No, ini ya halai Yang bawa. dia makan lama. Oh, ini konsepnya. Orang ke. Ini Lazi sih. Lazi baby. dia mah jika Ni gulum naik kena imba nih. Arai, badi gulum kayu bitanga. Ayo. Nelai. Wop. Jauh khangbai le. Tip moनसे jauh khangbai. Gila, string throw जालायबाय बेयाव.
जेरावखि थाया मानो जेरावखि थाङा मानो हल मेलन जोब्बाय माने बिदाय जाबाय बयखौबो बिदाय हरनाय जाबाय गोसो सिंनिफ्राय दायो जोब्बाय जे थांगासिनो नै गावबा गाव गावबा गाव हान्थिलांफिनबाय इउटुबारा बिदि आरो जोब्बाय नै थांसै